लोगोफोर जोंनि दिनै भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना जोंनि आब' लाहानाव थांनि जोंहानि आब' गिदिर लाहानाव लालायलायबाय नै लोगोफोर जोंहा आब' लाहाना सफैबाय इलाय आब' इलाय आब' नै लोगोफोर जोंहा आब'आ नाय नाय सफैबाय जोङो खिन्थाबाय गुरनो थांसै दायो जोङो ना गुरनो थांसै लोगोफोर इयाव सोगोन नाखौ नै सोर सोर थांगोन ना गुरनो आबा नों मा थांनो बे किल्टिंआव मा लागोन किल्टिंआ नो बे किल्टिंआव मा लानो नागिरदों ना लागोन इयाव ओइ नायलाय नों ना र' एसेसो नों ना गुरनो आबैखौ नाय आबै Genang mencerita. Wah, tangno sekolah beralai. Apa mana? Hai berada. Zaina ya. Inna mana lah? Ana. Sabagan. Mini sabagan. Ini thalir. Ini tung birat thalir thaisi le thalir. Ayo baca gelo-gelo. Thalir bagan. Nih. Birat thalir thaisi baca. Hai nih bi. Ani lah nih. Ayo. Nih. Bagan goi bagan bai nila dubli ke bicing apa dah deh mnbai sih goi bagan bagan dubli mai bari mau bikin apa pun tadi mah ini tinggi dah kamu sih seneng banget Iya na, nai sabagan ane amai lah ni. Iya na galang si sagel kesana. Ay dola ka kada kelan thang siapa? Juli mana bahaya be mata? Bayi ting tanggan jeng dak. Nei lai nei dola khabai thangsa bidi khai ra bidi nei biting ni kha thangbai ra bedai se dang bo umpai thangse hey jabai thangsi dai easy. Này lại này, xin beda. Rồi, mai siêu dừng sốt beda. Này, lazy dong à kìa, này sao siapa beda lazy suli. Lazy suli. Em phải nơi, sang ra beda hai vậy. Na hôm nè, muốn na này xin đại na thế. Ay lại thing men rồi đã test food sang ấy thing
इथिं थाङो रौता टाउन बिथिं थाङो तेजपुर बिथिं थाङो ना गुरग्रा दुब्लि ओमफ्राय नै बिथिं ना गुरग्रा दुब्लि मा जाखो हायदो माइनि दाखालि सावनाय दां माया जोङो थांग्रोनोसै दैसिम नैलाय इयावनो होयोनो ना हिंसासो र' नायनि नासो ना नै इयावनो होगोन जों दायो मा नैलाय मबेयाव थोजोबना लाखो नोङा खादाखौ मबेयाव माबायो नोंसोर रोंखानाय नङा खादा थाबसे खादाया खादाजों खामगोन ओइ जिं जिङाव ओइ गुरुं गुरुं हाग्रायानो ओइथिं र' आं खादायाव माबागोन इयाव होना नायनो र' बेखौ गारबोबानो जायो मानो लाबोफाखो दे माखो आयाव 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 फैलाय रोंनाय खनसे होजेननायावनो आयाव आं खननायबो बुजिगोन आयाव बे जेबो नङा आग्ला दलाखौ होननानै मानसिया मिनिगोन जोंखौ सिन्था इदिना फैयो सोरबा सिमां मोगथां जा इसां गोबां ना फैयो खादाजों गुरबोला नोंसोरो गिसिल'सो जागोन दा गाबोन फुङाव फैगोनलाय गैला एबार दावराव जायासै माने गैखाला ए दङ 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 दाबो दङ आयौ इदि ना मोनलायलायो खनसेयावनो जमा जाना दंमोन नाया जा मानो सिखिखो हाब्रुखौ दिखांनो मोनबोला मोनगौमोन ना बोथिया बालियाव सिथाबना थायोना हा नोंखौ लाखायाखै नुखायाखै नोंखौ मोनमारदो खारसिगोन हनै ओइ नोंसोरा राया बिमाफोरा मोनाबोला नोंसोरखौ लानो दे ना मावाखौनो मोनबाबो जागोन सामेनाया दै सिजानांलालै हायदो लोमजागोनदां हा मा थांनांगोन दे आरामसो मोनदों बिसोरो थांसिगोन थांगोरदो अबेयाव हाब्रुखौ माबानांगो इदि खालामालै हाब्रुखौनो लांस्रा होमबाबो इथिं थांलाय होबाय था
फायदो माहायबाबो फैगोन आरो अंगो बिदिखौबो लायो 2 घन्टाफोर खालामबालाय न' कत' फैगोन दा होनो रोङाखै नोंसोर नङाबा हायबावगोन बेफोरखौ मा लागोन अबेयाव थफ्ला खादोंमोनलाय गोजांनायाव जि होखादों दला होग्रालाय आरो थांसै जोङो दायो नाखौ बेसां मोनदों नायदो नै बेसां मोनबाय जों नाखौ दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जों दायो थांबाय थानोसै नामा